निसिमबो साबायखर बावदों गोजोन्थों। थांनाय 22 जानुवारि खालाराव जोंनि सिमेन्ट सापरिनि सासे बर' हिन्जावसा सुश्री राजु बसुमतारिनि फिसाजो जन्मेश्वरी बसुमतारी बे हिन्जावसाखौ गुवाहाटी नोगोरमायाव खास्रि बिस्रियै बुथारनाय जादोंमोन। दा बे बुथारनायनि हेंथायै जोङो दिनै जोंनि खुद्रिसारनायखौ दिन्थिनो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ जोङो लादों। जोंबो हानजा सुरनाय जोंनि खुद्रिसारनाय जोंनि दाहा फोरमायनाय आरो प्रशासननि फारसे दाबि माखासे दैखांनानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो दिनै बुंगोन जे जोंनि जाय हिन्जावसा जन्मेश्वरी बसुमतारी बे जन्मेश्वरी बसुमतारीया थांनाय जानुवारि दाननि 21 खालाराव गुवाहाटीयाव गाव सिगाङाव थाबोनाय जायगायाव गावनि पेन कार्ड थाबोदों होननानै बेखौ लायनो होननानै थांदोंमोन होनना फोरमायदों न'खरनि मानसिनि बुंनाय बायदिब्ला। दा बेखौ लायनो थांनानै 21 खालाराव थांनानै बियो 22 खालाराव जेब्ला सहैयो 22 खालाराव सहैनाय उनाव जों मिन्थिनाय बायदिब्ला बै जाय हौवासा जाय बेखौ बुथारनाय दिनै जेलाव थांनो हाबाय इन्द्रजित फाइट होननाय सिलापथारनि बियो नतुन मिसिंगाव होननाय गामिनि। दा बियो बेखौ गावनि थाग्रा खथायाव लांनानै दोनहैदों होननानै जों मिन्थिनो मोनदों 22 जानुवारि खालारनिफ्रायनो। दा 22 जानुवारि खालाराव लांना दोनहैनायनि उनावनो जोङो दा थांनाय 22 जानुवारि खालाराव बै हिन्जावसाया सानजौफुनि 12:42 गावनि न'खराव बिमाजों रायज्लायहरदोंमोन जे आयै आं दा मोनायाव ट्रेन गाखोनानै न'आव थांसिगोन होनना फोरमायहरदोंमोन। नाथाय बेबायदि फोरमायहरनायनि उनावनो 2 रिंगासो समावनो दान्दिसे उनावनो बै हिन्जावसाखौ गावनि जिउखौ गाव फोजोबना लाबाय होननानै गुवाहाटीनिफ्राय खौरां न'सिम दैथायहरनाय जादोंमोन। दा बेवहाय गोमोनाय मोनदों न'खरनि मानसिया जे जाय गथ'आ न'आव फैसिगोन होननानै दसे समनि सिगाङाव फोरमायहरदोंमोन बे गथ'आ बोरै गावनि जिउखौ फोजोबनानै लानो हाथाव। बिनि रायलायनाय बिनि बुंहरनायाव बिनि माबा मोनसे गोसोआव गाज्रि जानाय बियो जे गावखौ फोजोबनानै लानो हाथाव माबा मोनसे जानानै थानाय बिनि रायलायनायाव जेबो हमदांनो हायाखैमोन होननानै न'खरनि मानसिया फोरमायदों। आरो लोगोसे बे खोथाखौबो जोङो बुंबावनांगोन जे बेखौ जे गावनि जिउखौ फोजोबना लादों होननानै बुंदों सुइसाइड होननानै बुंदों। नाथाय बेखौ जोङो सुइसाइड नङा होननानै जोङो रोखायै जोङो बुंनो हागोन। मानोना बेहाय सुइसाइड जानायनि जेबो फोरमान बेयाव दिन्थिनायखौ जोङो नुनो मोनाखै, दिन्थिनो हायाखै। बेखौ सुइसाइड फासि नांनानै थैदों होनदों, नाथाय फासि नांनानै थानाय बिसोरो सावगारिबो लानानै जोंनो दिन्थिनो हायाखै। आरो बेखौ बैसाङाव फुथुनानै दोननाय अबस्थायावसो बेखौ दिन्थिनो हादों। एबा फासि नांदोंब्ला बेयाव फासि नांनायनि माबा मोनसे दिरुं एबा माबा मोनसे जि फासि नांथाव बेफोरबायदि बेसादफोर बिसोरो दिन्थिनो हायाखै, फोरमान जेबो होनो हायाखै। जोङो मिन्थिनो हानाय बायदिब्ला बिनि सेराव गांसे टावेलल' दङ होननानै जों मिन्थिनो हादों। दा बेयावनो माने जोङो साननो गोनां गुबै माने बाथ्राया बेयावनो जे गांसे टावेलजों सासे मानसिया बेबायदि फासि नांनानै थैनो हानाया बेथ' जाथावना नंखाया होननानै जों बुंनो हायो। ओंखायनो जोङो बेखौनो बुंगोन दिनै जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय जों बेखौनो दाबि दैखांगोन जे जोंनि सासे फिसा हिन्जावखौ दिनै गुबुन जायगायाव माबा मोनसे खामानियाव थांनायाव बेहाय बिनि जेबो रैखाथि गैयै बेखौ गावनि मोजां मोननाय सेंग्रायानो बेखौ माखासे परिकल्पना खालामनानै बेखौ दिनै बुथारबाय, खास्रि बिस्रि बिनि जिउखौ फोजोबस्रांबाय। दा बिनि हेंथायै जोङो दिनै जोङो जोंनि खुद्रिसारनायखौ जोङो दिन्थिनो थाखाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो आसामनि चिफ मिनिस्टारनिसिमबो जोङो बेखौनो फोरमायहरनो सानोदि जे बै जाय दायनिगिरि दिनै जोङो मिन्थिनो मोनदों दायनिगिरिखौ दिनै पुलिसा हमबाय, जेलाव लांबाय आरो जेलाव लांखांनायनि उनाव बिनि गुबै साजाया मोननांगौआ ओरैबायदि साजा होनांगौ जाहाथे जायबायदि साजाखौ होयोब्ला इयुनाव बेबायदि आरो गाज्रि खामानिखौ मावनो रावबो सुबुङा आवगायनो माने गोहो मोना। बेखौनो जोङो जोंनि जिल्ला आइजो अनसाय आफादनिफ्राय बेखौ जोङो दाबि दैखांदों। आरो लोगोसे हिन्जावसानि न'खरा जाहाथे न्याय मोनो बेखौ जोङो डिमान्ड जोङो खालामनानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। জ্ঞাপন কৰিছো আৰু যিটো নেকি গুৱাহাটীৰ নিচিনা মাজমজিয়া গুৱাহাটীৰ দৰে চহৰত আমাৰ জন্মেশ্বৰী নৃশংসভাৱে হত্যা কৰা হ'ল, তাৰ বাবে আমি ডেকাগাঁও আঞ্চলিক TMPকে তৰফৰ পৰা তীব্ৰ গৰিহণা দিছোঁ। আৰু দোষীক ইতিমধ্যে আমি গ্ৰেপ্তাৰ কৰিছোঁ বুলি গম পাইছোঁ। অকল গ্ৰেপ্তাৰতে সীমাবদ্ধ নাৰাখি উচিত তদন্ত কৰি দোষীক কঠোৰতম কঠোৰ শাস্তি দিব লাগে আমি TMPকে তৰফৰ পৰা দাবী কৰিছোঁ। আৰু আমাৰ যোনটো বিজেপি চৰকাৰ বেটি বচাও বেটি পঢ়াও এই প্ৰতিশ্ৰুতি পালন কৰিব বুলি আমি TMPকে তৰফৰ পৰা আশাবাদী। 20 তাৰিখে এইটো ঘটনা সংঘটিত হ'ল জন্মেশ্বৰী বসুমতাৰীৰ লগত
জমেশ্বৰী বসুমতাৰীৰ লগত সেই ঘটনাটো আমি তেখেতলৈ গভীৰ শোক প্ৰকাশ কৰিছোঁ আৰু তেখেতৰ পৰিয়ালবৰ্গলৈ আমি ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা গভীৰ সমবেদনা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু এইখন চৰকাৰক এটা কথাই ক'ব বিচাৰোঁ আজি ঘটনা হৈ যোৱা আজি 4-5 ঘণ্টা ক্ষমা কৰিব আজি 72 ঘণ্টা উকলি যোৱাৰ পিছতো চৰকাৰখনে আজিলৈকে কিন্তু ইয়াৰ কোনো ন্যায়িক তদন্ত ঘোষণা কৰা নাই গতিকে আমি এটা কথাই ছাত্ৰ সন্থাই সকীয়াই দিব বিচাৰিছোঁ যেতিয়ালৈকে ন্যায় নাপায় তেতিয়ালৈকে এই আন্দোলন কিন্তু অব্যাহত থাকিব এই অব্যাহত থাকিব আন্দোলন এই আন্দোলনৰ পৰা এটা কথা আমি শুকুৱাই দিব বিচাৰিছোঁ চিমেণ্ট চাপৰিৰ পৰাই এটা কথা আমি কৈছোঁ যে চৰকাৰখনক এনেকুৱা ধৰণৰ ঘটনা প্ৰায় সংঘটিত ল'বলৈ ধৰিছে গতিকে এনেধৰণৰ ঘটনাবোৰৰ পৰা আমাৰ উঠি অহা প্ৰজন্মই যে এটা শেষ পৰ্যায়লৈ গৈ আছে এটা আজি শিক্ষা বিভাগটোৰ লগত জড়িত হৈ গুৱাহাটীত প্ৰায় তেনেধৰণৰ ঘটনাবিলাক আমি সংঘটিত হোৱা দেখিবলৈ পাইছোঁ আৰু অতি শীঘ্ৰে এই ঘটনাৰ ওপৰত ন্যায়িক তদন্ত ঘোষণা কৰি পৰিয়ালবৰ্গক আমি পৰিয়ালক আমি সন্তুষ্ট দিবৰ বাবে শান্তি প্ৰদান কৰিবৰ বাবে আমি আহ্বান জনাইছোঁ আৰু ছাত্ৰ সন্থাই এটা কথা কৈছোঁ যেতিয়ালৈকে এই ন্যায়িক তদন্ত নহয় তেতিয়ালৈকে কিন্তু এই আন্দোলন অব্যাহত ৰাখিম আৰু আমি চিমেণ্ট চাপৰি খেলপথাৰৰ পৰা সকীয়াই দিব বিচাৰিছোঁ গণতান্ত্ৰিকভাৱে আন্দোলন হ'ব আৰু এই আন্দোলন যেতিয়ালৈকে এই ন্যায়িক তদন্ত নহয় তেতিয়ালৈকে কিন্তু এই আন্দোলন অব্যাহত থাকিব আমি এইটো কথাই আপোনালোকৰ আগত জনাই দিছোঁ नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाय लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन बिसि-फिसायनि गेजेराव जेंना गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय जुलिनि जेंना साख्रि मोननो हायै हा-हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मोबाइल नम्बर 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन